7 एप्रिल फुंबिलिनि रादाब केके लाइभ कालेक्शन बड' निउसआव बयनिसिमबो खुलुमहरनाय थाबाय। गाहाय रादाबाव दङ आसाम सरकारनि 1192 आरो क'क्राझार ओनसोलनि 11टा बैसागु फांसन खुंग्राफोरनि लिस्टआवहाय बर'फोरनि मोनसेबो लिस्ट गैयैखौ क'क्राझार जिल्लानि दुलाराय हारिमु आफादनि आफादगिरि बिथाङा बिमायनि दुखु मोननाय फोरमायदों आरो बिटिसि सरकारखौ मोजां खेल लानांगौमोन होननानै बिथांमोनहा फोरमायदों। बर'फोरनि गेजेरावबो 200निबो बारा बैसागु फांसन खुंग्रा दं, नाथाय मोनसेबो लिस्टआव गाखोयैखौ बिथांमोनहा बिमायनो दुखु मोननाय फोरमायदों आरो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ मोजां नोजोरजों नायनो आरो उननि बेलायाव बेबायदि दाखालाम होननानै बिथांमोनहा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। औवैयाकुटियाव सानै बिब' बिनानाव समायना राभा आरो रबिता राभा सानैखौहाय जेब्ला मोसौ लायो जिनाहारि खालामनानै थाइजौ बिफाङाव फासि फोनांनानै गालांदोंमोन, बिसोरखौहाय खदा दाइनिगिरि फोसावबाय। बिसोरनि मुङा जाहैबाय आसिमुल आली शेख, पारिजुल रेहमान, माजिमुल आली। बिसोरखौ खरा दायनिगिरि फोसावबाय। 8 एप्रिलाव मिथिनो मोनगोन बिसोरखौ मा दाय होनाय जागोन। बेखौ मिथिनानै अल राभा आइजो आफादनि आफादगिरि तुरुलताया आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मासिमनि खावलायहरदों फासि होनांगौ नङाब्ला थैजासिम जेलावनो दोननांगौ होननानै। बिटिसि रां बजा जुथुमनायाव बिरोधी पार्टी प्रेस मोसाहारिया बेबायदि खौरांगिरि मेल खुंनानै बुंदों। रन्जन दैमारी एनडिबिनि फाउन्डारखौ गनायनि आरो जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिबिफोरखौ गनायनि जोबथेसालिनिफ्राय बख'नायनि जेबो सावरायनाय जायाखै आरो रिहेबिलिटेसननिबो बाथ्राखौ सावरायनाय जायाखै। मिरु सरकार आरो आसाम सरकारनिफ्राय 1500 कौटि लाबोनांगौ, बिनिबो जेबो सावरायनाय जायाखै होननानै बुंदों। बेनिखायनो बिटिसि सरकारा बेबायदि सोलिबाय थायोब्ला अलखदाव सफैनो हागौ होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। बनसु आफादा दिनै 7 एप्रिलाव बड'लेण्ड बिनायनि सोमावसारगोन। मैया मोनाबिलियाव बनसु आफादा राजा बर'नि जिउमानि थाखाय केन्डेल लाइटिं खालामनाय जायो। बर'नि गांनाय उखैनायखौ सुफुंनो थाखाय बिथांमोनहा दिनै क'क्राझार जिल्लानि केटिएस फोथारावहाय सानसेनि हाबाफारि लानाय जागोन। अर्गानाइजिं सेक्रेटारि बिथां अशक कुमार ब्रह्मआ फोरमायदों दि भारतनि गिबि मन्थ्रि नरेन्द्र मदि आरो नखर मन्थ्रि अमित शाहनो मेम'रि दानबो गथायनाय जागोन होननानै बिथांमोनहा फोरमायो। उदालगुरि जिल्लानि टंला खाथिनि उदमारी गामिनि देबेन कछारी आरो चैत्र कछारीनि फिसाजोआ बक्सिं गेलेनायाव दिनैहाय थाइलेण्डआव 2022 मायथाइनि गेलेनायाव इन्टारनेशनेल बक्सिंनिफ्राय सेमि फाइनालाव जायगा आवग्रिनानै दङ। बे मोनसे आसाम हादरनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम। जै बर' हारिनि जै।